गोथार नोंनि मिनिनाय, नोंनि रायज्लायनाय, नोंनि फाव फेसनानो आंखौ खालामो जावलिया। नोंनि मावनाय, नोंनि साननाय, नोंनि आखल आखुफोरानो दिनै गासैबो आंनो फोरमायो सना, नोंदि सासे गोथार गोसोनि सुबुं। बावनो हानाय नङा आं सना, बै समाव नोंनि गोथार गोसोजों आंनो अननाय होबोनायखौ, नोंनि रैरुब आखाइजों आंखौ बिलिरनाय आरो दुंब्रुद गुस्थिजों आंखौ खुदुमनाय। बेसे गोदै, बेसे गोथावमोन सना, मुलुगनि गेजेरावनो सासे गोथार गोसोनि सोरजिना हरदोंमोन गसाइया नों अनजालिखौ आंनि जिउनि थाखाय। नाथाय मेगन गोसाफोरनि फान्दायनायाव नों दिनै आंनिफ्राय रोमै रोमै बेसेबा गोजानाव फागुननि जावलिया बारजों सुमलि थुलाबादि बुखारलांजानो गोनां जाबाय सना। आरो नोंनि थाखाय आंनि जिउआ बेसे हांमा सुरनांखो हे गसाइ, बबेयाव नागिरना मोनफिनबावगोन आं बेबादि गोथार गोसोनि अनजालिखौ। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर। आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।